5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि बिजनेस मावनो 10,000 रां सोनाय। नोंथांमोना मिथिखाबाय फेब्रुवारि मान्थआव बे रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जयन ग्रुप दं आरो नैबे मोस्ट इम्पर्टेन्ट स्किम आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला बेनिनो आं नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअआव। बे आपडेटानो जाहैबाय गोबां मानसिफोरा रिजेक्ट जादों नैबे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव। जोङो बे रिजेक्टनि लिस्टखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन आरो दा नैबे स्किमनि थाखाय मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय मोनसे बिग सार्वे जाबाय दं। बे सार्वेयाव जुदि नोंथांनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायाबा नोंथाङाबो रिजेक्ट जानो हागौ आरो नोंथाङा बे स्किमनिफ्राय मोननाय रांखौ नोंथाङा हरफिननोबो गोनां जानो हागौ। जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन आरो जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव गावबागावनि ग्रुपआव नोंथांमोना जुदि मेम्बार एड खालामदों, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों, नोंथाङा बे लिस्टखौ बोरै अनलाइन चेक बानायनो जोङो बेखौबो नायगोन। जुदि नोंथाङा बे लिस्टआव गावबागावनि नामखौ सोलायदोंमोनब्ला नोंथाङा बेखौ इजियावनो चेक खालामनानै लानो हागोन गावबागावनि मबाइल फनावनो। लोगोसे बे लिस्टआव नोंथांनि नामा थानाया इम्पर्टेन्ट। जुदि नोंथांनि नामा बे लिस्टआव गैया अब्ला नोंथाङा नैबे सोनो लागा मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननाय नङा। जोङो बे गासैबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो बेयाव नायगोन जाय बिथांमोना मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदोंमोन। जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनो नुनो मोनदों नैबेयाव गभर्नमेन्ट आसामनिफ्राय बेखौ लन्च खालामनानै होदों। गभर्नमेन्ट अफ आसाम, आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन, डिपार्टमेन्ट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनिफ्राय बेखौ नैबेयाव लिरनानै होखादों रोखायै। बेखौ ब्लकनि टिम आरो ASRLMनि बेयाव मेम्बारफोरा सिलेक्ट खालामदों नैबेखिनि मानसिफोरखौ। टटेल बेयाव अल आसाम एप्लिकेन्ट गासै बेयाव मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि थाखाय आर'जलाइ गथायनाया नैबेयाव 32,50,378 बेखिनि मानसिफोरा एप्लिकेसन होदोंमोन। नाथाय नैबेयाव बियाव होनानै दोनदों रिजेक्ट जादों। गोबां मानसिनियानो रिजेक्ट जादों। 4,29,523 बेखिनि मानसिया रिजेक्ट जादों आरो नैबे एप्रुभ जानाय नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। एप्रुभ जानाय मानसिफोरनि अनजिमाखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। टटेल 32,20,855 बेखिनि मानसिया दा नैबेयाव एप्रुभ जानानै दं। बेनि गेजेरावबो गोबां मानसिफोरा गानो हागौ जुदि नोंथांनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायाबा। दानिया जोङो बे इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागैनो नायगोन जाहाथे नोंथांमोना जुदि नैबे 32,20,855 आव दंब्ला जुदि नोंथांनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि थानांगोन, माबायदि गोरोबोबा नोंथाङा मोननो हागोन, जोङो बेनि मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेटखौ नायगोन। दा बेनिनो मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट सार्वे जाबाय दं। बे सार्वेयाव नोंथाङा मा खोथानांगोन जोङो बेनि आपडेटखौ नायनि। गिबियावनो नोंथांमोना रां मोननो थाखाय मोस्ट इम्पर्टेन्टआनो जाहैबाय जुदि नोंथाङा गासैबो प्रसेसखौ बारनानै जुदि नोंथाङा सिलेक्ट जायो रां मोननाया नोंथांनिया DBT आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायबानो जाबाय। रां मोननाय प्रसेसा आदारजों बेंक एकाउन्टजों नोंथाङा लिंक बानायथारबानो जाबाय। जुदि गैयाबाथाय नङाबाथाय नोंथांनियाव राङा हाबनाय नङा। आं बेखौ बारंबार भिडिअनि जोहै नोंथांमोननो खोथाबोबाय दं। दा जोङो नैबेयाव नायगोन नैबे फर्मआ आं दाख्लैबावै नोंथांमोननो आपडेट होखांबाय। बे फर्मआनो जाहैबाय आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननिफ्राय फैबावदों। बेयाव मोनसे सार्वे जागोन। हाबा जानाय आइजोफोरा गावबागावनि गथ'नि बेयाव संखियाखौ खोथानांगोन। नोंथाङा गावबागावनि गथ'खौ स्कुलाव थांहोदोंना थाङाखै बेनि नोंथांमोना मोनसे बेयाव आरो डिक्लेरेसन फर्मखौ नोंथांमोना फिलआप बानायनानै बेयाव साइन होबावनांगोन। आरो नैबे फर्मआव रोखायै लिरखानाय दं जुदि बे फर्मआव जुदि नोंथाङा रोखायै गावबागावनि डिक्लेरेसनखौ होनानै जुदि बेयाव गोरोन्थि मोनो नोंथांखौ बेयाव नैबे फर्मआव लिरखानाय दङ अब्ला नोंथाङा मोनखानाय नोंथांनि बे एमाउन्टखौ नोंथाङा
बे गभर्नमेन्टनो रिटार्न खालामफिननायनिबो नैबेयाव बाथ्रा बुंनाय जादों। जुदि नोंथाङा नैबेयाव नैबे फर्मखौ फिलआप बानायो अब्ला नोंथाङा बेखौ मोजाङै बानायबानो जाबाय। नैबेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान। नोंथाङा बे फर्मखौ मोनबाय जानो हागौ। बे फर्मखौ नोंथाङा लिरबानो जाबाय। थाबैनो नोंथांनि न'आव सार्भे खालामनो फैगोन। नोंथाङा नैबेयाव मा लिरनांगोन जोङो फर्माव नायनोसै। गिबियावनो आं दाख्लै खोन्थाखांबायमोन नैबे SHG नेम बेयाव नोंथांनि ग्रुपनि नामखौ होबानो जाबाय आरो नैबेयाव मेम्बारनि आइडिखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा आर हियार बाय डिक्लेयार डेट आई हेभ नं अफ चिल्ड्रेन। नोंथांनियाव खैजोन गथ' दं नोंथाङा नैबेयाव होबानो जाबाय। सासे दं, सानै दं। दानिया नैबेयाव सेकेन्ड नाम्बाराव चिल्ड्रेन आउट अफ विच नं अफ गर्ल चाइल्ड of 3 by 14 years of age, school going age, and see they have been admitted not admitted in school. दानिया नैबेयाव रोखायै बुंनो हादों नोंथांनियाव जुदि गर्ल्स हिन्जाव दंब्ला स्कुलाव थांनाय नैबेयाव 3 by 4 year बैसोनि स्कुलाव थांनाय थाङि बेनि बागै नोंथांमोना नैबेयाव लिरबानो जाबाय। खैजोन दङ नैबेयाव लांदां जायगायाव नोंथाङा लिरबानो जाबाय। जुदि गर्ल्स गथ' दं नोंथांनियाव स्कुलाव थांनाय अब्ला नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय। गैयिफोरा लिरनाङा। बेफोरबायदि नोंथाङा बेखौ फिलआप बानायनो नांगोन आरो नैबेयाव नोंथांनि डेट बे फर्मखौ नोंथाङा माब्ला फिलआप बानायगोन बेयाव डेटखौ लिरबानो जाबाय आरो नोंथांनि प्लेस जायगाखौ लिरबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा सिगनेसार होनांगोन। गोजौआव सिगनेसार होबानो जाबाय आरो गाहायाव नामखौ होबानो जाबाय। अब्लानो बे फर्मनि खामानिया जोबगोन। नोंथाङा बे फर्मखौ मोजाङै लाखिनानै दोनबानो जाबाय। जेब्ला सार्भे बानायफैगोन अब्ला नोंथांनो नैबे फर्मखौ नांगोन। नोंथाङा बे फर्मखौ खोथैनो नांगोन। दानिया मस्ट इम्परटेन्ट बेनो जाहैबाय जुदि नोंथाङा गाबा गावनि मेम्बार आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों अब्ला नोंथाङा गाबा गावनि बे मेम्बारनि डाटाखौ अनलाइन फैदोंना फैयाखै नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय दानिया नैबे गुगोलाव सार्च खालामनांगोन SHG। नोंथाङा बे SHG केटेगरि वाइसखौ क्लिक खालामना होबानो जाबाय। नैबेयाव सार्च खालामनानै आङो बेयाव क्लिक बानायबाय। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनावनो होनानै दोनखादों। नैबेयाव नोंथाङा गाबा गावनि स्टेटखौ क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव गाबा गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव बेबायदि आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव गाबा गावनि ब्लकखौ सिलेक्ट बानायबानो जाबाय। आङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। ब्लकखौ सिलेक्ट बानायनानै नैबेयाव गाबा गावनि VCDCखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। आङो बेयाव मोनसे VCDCआव सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गाबा गावनि भिलेजनि नामाव क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे भिलेजनि नामाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा गाबा गावनि बे ग्रुपनि नामाव क्लिक खालामनानै नोंथाङा गाबा गावनि मेम्बारनि नामखौ नोंथाङा चेक खालामनो हागोन। बेबायदि आं नोंथांनो जास्ट बेखौ डेम' हिसाबै देखायदों। नोंथांनि नामा नैबे मेम्बारनि नामाव थाथारनांगोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामना नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'।